इउटुबार देरहासार इस्लारिनि न'खौ दिनै एक्सप्लर खालामगोन। खुलुमबाय रायजोफोर, फिन खेबसेबाव नैबे ब्लगावहाय गोबाङा सिनायखायो। जों दा बिथांनि न'आव फैदों, सफैबायानो अलरेडि। बागानानो बागान ओरै आं ओमफ्राय बैखौ बिराद मोजां नुहुरदों, बेयाव थांग्रोनो आं। ना दंना? ना दं? दाउफ्रिबो दं नै, सेरावनो दै दं जिरि जिरि बिराद मोजां, ओरैबायदि गोजों। लामा दंमोनबा गारि सोनो, गारिखौ सोबायमोन आं बाव। वाव, देनजारलै नायानो ना माथो। ना फिसा फिसा दङ। बेखौ मोनायाव हमबा बिराद ना मोनो। मोनाफ्राव नङा, गोग्गोआ दैया। बेखौ जे साथेदो, दानस्रोना होदो, ना बामिफ्रा दा गाव सफैबा मा जालु जालायगोन बे, दैया गोग्गोआ नालाय। 1200नि जे बायनानै। नैबे माबायावसो थाइगिर दन्दर। थाइगिर दन्दर ना थागोनथ' बाव? थागोन। नै मैदेर फैग्रा नुखायो जायगाखौनो। थाइगिराखौ जों बायना गथा 10 थाखा बायना जानाङो। औ, टाउन एरियायाव। नैबे ब्रिज थाबाय, बिथांनि न'आव हाबहैगासिनो दं र'। न' सेरजोंनो फैनायखाबाय दैया, देरगोन ना देराथाय? देराखोनदांलै बारा, देग्लाय बारा देराखैदां। दन्दरानो। ए साम'आ, साम' हनै बबे? नै साम'आ। साम'आनो गोजा। औ। थ' जों दा दै गाग्रोबाय आरोना, बिथांनि न'आ ओरै सिंजाब्ला गारि हाबला सिंसिम। सेस गय बागान बानायथेजोबनानै दोनखादों। 80 बिगा जाबाय होनगासिनो बिथाङा। दा हाबलांनि नायहैनोसै, ओमफ्राय मोनसे जायगायाव मुलि लांनो फैदों नालाय जों, ओरैनो बिराद गोबाव जाबाय। नैबे गाहायखौ खुहैबावला आं, नैबे गाहायखौ खुहैनायनि। बबेमोनलाय गाहायना फिथाइया? नैबे। ओमफ्राय बै गोजौनिखौ सुफैगोन आं, नैबेखौ नायनि। नैबेजों खनबेसे खुहैगोन, गोलैयागौमानि खुहैबाय थागोन। आदा अफ्रि खेबथों र'। सिरिबायानोथ'। बे जाबाय मालाय, दा मोनायाव मारि हैनोसो जाखाबाय। थाइसे मोनबाय। खुनसेयावनो बा देनजारलै। गोलैबायबो नै। ओंख्रि जानो बरिया जासिगोन दा। दा जानोसै। गोलैबाय नै, गैला लांदां। खुनसेयावनो थाइनै। ओंखारबाय जोङो, थांनोसै बिथांनि न'आव हाबहैनोसै। थाइनै। थाइनै मोनबाय। माबासो मोनबावनांगौमोन, खांख्राइ। खांख्राइ फिसा फिसा दंमोन दहाय बाजाराव। बबे बाजारावहाय? सापागुरि बाजाराव। आदसा, आं दिंखियाखौ ओरैनो बायगारबाय थायो। खाबानो मोनबायमोन नै। बिथांनि गय बारि, खमला बारि, फाथै, मस्ला गासिबो दंजोबो। नै लामाया बिनिनो बारि गोजाखासै, माबायदि देन्जार लामाया। ओमफ्राय गुजुनाया थलथबल' होनखादों, होनो नामा? थाल लायाबा जिबौफोर थागोनलै बाव ने? जिबौ माने दंखायोबो। देन्जारसो मोनाब्लाथाय जायगाया। गिनाय मोनो बावहाय। गारि सोग्रा बेखिनिखौ बानायबानो जासै बे। आइया बेना गारियानो हाबा। फांबेसे गय दानजागोन बिनिया? बेना अंखुआनो मिस्टेक सिगांनो। मिस्टेक, ओमफ्राय गयाबो लाइनाव गैया। लाइनाव गैया। नैबेखिनियाव हाबबावगौमोन नै, बेखिनियाव हाबबावगोन जेने थेने बैखिनि फांसे फांनै फांथाम फांब्रै फांबा सय 7थासो गय दाननांगोन बे, 8थासो। होमबाथ' गय बस्था 8थासो गय दानबासो नैबाव लामा ओंखारबाय। सफैबाय देरहासार इस्लारि ब्रादारनि न'। नोंथांमोनहा देखायनि र'। थांगासिनो जानो, सिरि न' लुनाया नै। आंनिबो रुम दंमोननो मोनसे। जानो मोनफैबायानो। जुरि बेनोखा बे आनारसआ। गोमोन दंबा खाबायमोन आं, एसे राहांबाय। खमलाखौ गोरलैयै खायसे जानो
Wow. Moनफैबाय नै बैलाय मा गायनानै दोनदोंमोनलाय गोमब्रिसो नामा हो फिथाइया नै जानो गोमो वाव मोनफैबाय देरहासार इस्लारि ब्रादारनि न' दैखरा बा थिं दंबावो गोजौआव 2005 नि दैखर दैया डेन्जारलै बेलेग सिस्टेमावसो दै लोंगोन आं बेलेग आइरन होननायानो गैयानो गावसिनिजों आइरना मा बुस्थु बेखौ बुजिया गय बागाना 80 बिगा जाबायनो टटेल गावना बापरे बाप जाबायबो बहुद हरनि 10टायावसो सफैखादों दां बियो ट्रेक्टरा दासो ओंखारदों नै बेनो आरो नोंना ब्लग लाग्राया स्लाइड ओंखारबोग्राया थाइजौआ ओंखारफिनबाय जों अबे गाम्बारिखौ गावदों बेखौ सारअन्थाइ गावदोंमोन थैबाय सेस स्राय बोहैलांनाय दै हनै साइडजों माया सिरियो सन्थ्राया नारें खमलाया कारेन्ट सवाबा सिरियो मुलिया कारेन्टब्रा रावबो मिथिया मिथिबाय कारेन्टल' सावना हो थाइसेबो सिरिया बियो नंगौना नङालै नंगौ नों हाजार मुलि सार जेबो लाब गैया कारेन्ट सावबानो सिरिया माने बे सिख्रिया बेयाव बिरैनो बेयाव सोबनो बावबाय आच्छा थांफिनसै आदा देरहासारनिफ्राय ओरैहाय बिखुनजोनि सोमोन्दोखौ लाबा बिहावसो बिखुनजोनि बेवाइ बियो आंनि बिखुनजोनि कारेन्ट थाराबो देन्जार गिथावखानायलाय हैट बाज्ल'मान मोनबाय थांसै मा गथा गिदिरा दामा मिथिगौना रायजोफोर आदा देरहासारनि न' सेरावनो बिहावसो देरहासार थाइबा स्प्रिंआ बयलार जों आनारकुलि होनो सायाबो थाइबाल' नोंसिनिजों मा रोखोमनि साया नायदो कुवालिटिया स्पेसियेलबाव औ मोजां ओमफ्राय मानो थाइबाल' जोंनिथिं लुथिलायनाय गैया लुथिलायनाय गैया लंखाबायलै मोजांथ' थाइबानि बिदि बुस्थु मोनजायो चावमिना प्लेटसेमोन 10 थाखाल' बानलुआबोथ' मजबुतनि भेजाल मुक्त आरो मैगंफ्रा अर्गानिक ने लांसै हासार होआ